हाजो सायाव बारखोनि मा थांगोन एति एइटिफाइ लोगोफोरखौ दिन्थिनांगौ हाजो गाखोनायनि बाय स' गाइस मन्दिराव फैनायमोन आरोना मन्दिराव फैनानै ओमफ्राय दर्शन खुलुमखांबाय दायो हाजो सायाव बारखोनो लांदों आरो आदा फैदो हाजो सायाव गाखोफैदो आरोना बावखुंग्रि हाजो नङा आरोना हाजो होनबाबो पिछला खा रहा है पिछला है गाइस में पिछला पूरा लाल है लाल गट्टी का है अभी फिर क्या कर फैला नहीं हानाय नङागोन ना आंथ' आरो थ' आथिं थांनो हानाय नङागोन यम्मा बहुत ज़्यादा पुराना हम लोग का शिवजी मंदिर है। बेनो आरोना सिंग्रि मेला बेयावनो जायो आरोना इयावनो बे आरो मन्दिर आरोना बेयावनो बिराद दानि आहायनो खुलुमना फैदों आरोना नै आरो इदि और यहीं पर क्या है मेला लगता है। अभी तो फिलहाल मेला नहीं है, फरवरी में मेला लगता है शिवजी का जो शिवरात्रि जो बात है शिवरात्रि ये पहाड़ है। हम लोग आज घूमने के लिए आया पहाड़ के ऊपर आइ थांसै दायो थांगोन इथिं बिराद मजा नांगोन इयाव गाखोनानै गिनांगौ आरोना गार्देन जानो आया पिछला ना तो माबा गोलैनो गोलैनायनि चान्स थायो गाइस गोलैजानो गिनांगौ नाखै हाया मासां स्लेट हाया गोजा थांनो हागोन ना एजोबो हानाय नङा नोंसोर ओइ गाहायजो थांगोन नैलाय गाइस एजो थांसै जोंना एजो मालांसै गाखोनो हाबाय गाइस नैलाय आदाया गाखोबोदों नैलाय बाय आं गाखोबोबाय गोजौ स' गाइस इलाय आरो बेनो आरोना दानि जों इहायनो थांनो गारिया इहाय दोनना होदो थारमाने बेलेगनि गारि लाबोदों आरोना गाइस ओमफ्राय मन्दिराव फैनायलाय आरो नायनोसै आरो गाइस इलाय गोजौनिफ्राय गोजौ गाखोलांदो आरोना एइटिफाइ ओमफ्राय माथो गाखोगोन इथि दर्शन खालामखांबाय गाइस दायो फैदो यम्मा मेंबाय गाइस गाइस गाखोबाय बेसेबा गोजौ गाखोबोहांदो दायो टिल्लाव थांनांगौ आरो गोजौआव फै इथिफाइ गासिलाय एसे थांगोन इयो सोरबा सिंग्रि फैनोबा कल खालाम कन्टेक्ट नम्बरगोन गाइस फैनो हागोन दंफांनि रोदाया बेसे गिदिर नोलै दंफां रोदायाव माबा गाखोनो हायालै गाइस इलाय गाखोग'नो हाबाय आङो आदाया गाखोग'नो हायाखै आदाया गाखोग'नो हाग'वाखैनोलै आदाया सन्दन गानदों आं जुथा गानदों गाइस नायलाय गाइस आरो गोजौ सानैसो दङ बाय बेनो आरो गाइस सिंग्रि मेलावहा सेंग्रा सिख्लाफ्रा यावनो फैयो आरो अन्थाइयाव जिरायो रायलायो गाइस इलाय बेसे गोजौ गाखोगोन गाइस तामान गोजौ गाखोबाय गाइस थ' गाइस आरो गोजौ दिन्थिहैगोन तु नायलांबाय था ब्रह्मपुत्र ओइ गुफुर नुनाया ब्रह्मपुत्र गाइस ओइयो ब्रह्मपुत्र मोजां नुवाखैबा गाइस र' ओइलाय बैयो गाइस बै गुफुर दै नुहुरदों ना बैयो सारि दंफां लाइफां आरो नै बियो दै आरो गाइस
ब्रह्मपुत्र दै आरो बियो दैमा गाइस दायो बेसेबा गोजौ गाखोबोबाय या दायो गोजौ गाखोलांबावनांगौ जोङो आदाखौनो होनबाय थादों आदाया इलाय गाहायाव दोङो गाखोबोनो हायाखै गाइस बेसेबा गोजौ गाखोबोबाय गाइस इलायनाय मिथिबाय इलाय खतरनाक सिन बियो गाइस बेसेबा गोबावनि उनाव बोसोरसे ना बोसोरनैनि उनाव दिनैसो फैनो मोनदों गाइस सिंग्रियाव माने सिंग्रि पाहाराव आरोना स' गाइस चेनेला गोदानब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ खुना होफा स' गाइस नै मोनफैबाय दासो स्रा स्रा नुदोंना गाइस इलाय ब्रह्मपुत्र दैमाखौ ना आदाया ब्लग बानाय थांबाय ब्लग बानाय थांबाय आदाया आइलाय आरो फैनो हायोना दं दंफां रोदा हमै फैदिलै दंफां रोदा हमै फैदो बास गोलोमजोब्बाय बा आरो एसे गोजौ थांबावगोन दायो गाइस ओइला बै खर'आव थांगोन ओइ खर'आव गोजौआव थिखोनोआव ओइला इजों फै ओइला बिजोंनो फै इजों सिदा फै ओइ 18निफ्राय थांसैब्रा फै 18निफ्राय ओंखारनोबो खहस दोङो इजों फैब्रा नैयो गाइस आरो गोजौआव थांबावगोन ओइलायनाय आइयो थालि लाफैनोबा जागौमोन देलाय ओइथिं नाहर मासे जिरायना दोङो ओइलाय मंकी ओइलाय मंकी खर'आव नुदों ओइलाय मंकी मासेल' दोङो मासां गोजौ गाखोनोलाय दंफाङाव मासां गोजौ गोजौआव माबा दङ बिदिनो दोङो फा गाखोलांनि अह fine. Why? दंफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखाङो गाइस गाखोबाय आरो गोजौआव थांबावनांगौ गाइस आरो एसे दंबावो ओइ अन्थायाव थांनांगौ अन्थायाव नायनोसै गाइस खारदों या गाखोबाय इलाय इजों फाइले एथिबायब्रा इलाय बे लामाया आदा गाखोबोनो हायाखै गाइस दंफां फांसे गुबुना दोङो न दंफां फांसे गुबुना दोङो अन्थाइ गोजौ बै लामायाव मन्दिर दङ बेयावहाय मन्दिर हे सेंग्रा सिख्ला सानै बेयाव मा खालामनायलै बे बाय मोनफैबाय गाइस मन्दिर मोनफैबाय गाइस हेले मन्दिर नंगौ मन्दिरनि जायगामोन गाइस इयो किल'मिटार मन्दिरा नुजोब्बाय गाइस ओंखारनोसै दा माथिंफ्रा माथि ओंखारनाय जायोना बेसे गोजौ गाखोगासिनो नालाय फिसा नुदों नालाय एदि थांनो गाइस ओंखारबोबाय दायो जोङो मन्दिर सानिफ्राय गाइस एबार एदि थांगोन ओंखारनाया फै एदि फै इला आदाया ब्लग बानायदो जोंनिया बिमल बर'
बिमल बर'नि इउटुब चेनेल दं गाइस थिंना गाइस माबायदि नुदो कमेन्टआव दिन्थिहर कमेन्टआव बुंहर गाइस बोरै नुदो जायगाखौ कमेन्ट लिरना बुंना हर गाइस बे गाहाय आरो ना ये गाहाय बे गोजौ बिनिफ्राय आरो गोजौ दंबावो गाइस ओरैजाय थांला आरो ना दायो मेंबाय गाइस स' गाइस पार्ट टु खोनानोबा माबार कमेन्ट खालाम हर गाइस पार्ट 2 खौ दिन्थिगासिनो आङो दायो गाइस कमेन्टआव लिरहर पार्ट 2 खौ नायनोब्ला ओंखारनानै बोरै नुयो बेखौ नायनो हासिगोन गाइसफ्रा गाइस बाय बाय